बै समाव एक्स एनडिएफबि मानो हिन्दी फिल्म नायनायखौ बन्द खालामदोंमोन बर' ओनसोलाव। मेरा दिल भी कितना पागल है दाबो नागिरगासिनो दं आरो आं बेखौनो खावलायदों सोरबाफोर नुयोबा आं गथ'खौ खोन्थाहरनांगौ आरो बन्द जानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि गामि समाजनि जायफोर दैदेनगिरि दङ आरो बर' हारिनि जायफोर समाजनि दैदेनगिरि दङ बे बेलायाव गोख्रों नोजोर होनांगोन। दुलाराय भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय सानसे समाव एक्स एनडिएफबिफ्रा हिन्दी फिल्मखौ बर' ओनसोलाव आखायाव हाथियार लानानै बन्द खालामदोंमोन। मानो? सोरबाया बुंदों जातिनि खामानि मावग्राफ्रा आखायाव हाथियार लानानै हिन्दी फिल्म नायनायखौ मानो बन्द खालामदों। सोरबाया मोजां मोनदों, सोरबाया गाज्रि मोनदों। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खोनासंथावै इउटुब, फेसबुक भिडिअ हगारलाबायनाय, गुसुं गुसुं ड्रेस गाननानै भिडिअ हगारलाबायनाय बैफोरनि सायाव गोख्रों नोजोर लानांगौ। जाय खोनासंथावै नायथावै ड्रेस गाननानै भिडिअ हगारलाबायनाय बै हगारलाबायग्रा फेसबुक, इउटुब फरियाल दंना गैया, न'खर दंना गैया, जाथि खुरमा दंना गैया बा समाज दंना गैया? बेबायदि गोदाव सोराव माखासे नायथावै खोनासंथावै दिनैनि समाव फेसबुक बोरलाबानो, इउटुब बोरलाबानो खोनासंथावै न'खराव नायथावै खान्दा खुन्दा ड्रेस गाननानै जोंहा जेबो बुंनांगौ जोंहा अधिकार गैया। खोनासंथावै भिडिअ हगारलाबायनाय फेसबुक, इउटुब जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय नोंबो आंबो बयबो हगारलाबायनो हायो। नाथाय बै न'खरनि जाथि खुरमा गावनि गामिनि रायजो राजा दंना गैया? मा मोखाङै खोनासंथावै डायलग होनानै गुसुं गुसुं माखासे ड्रेस गाननानै भिडिअ हगारखांनायनि उनाव फेसबुक, इउटुब हगारखांनायनि उनाव गावनि गामियाव गावनि जाथि खुरमा गावनि न'खरनि फरियालनि खाथियाव माबोरै थांनो हायो? बिनि थाखाय आं खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों जानांगोन। जायफोर खोनासंथावै नायथावै भिडिअ हगारलाबायनाय दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गामिनि रायजो राजा बयबो जाहाथा भिडिअ हगारनाय बेबायदिनिफ्राय जानगाराव थानांगोन। दिनैनि समाव फेसबुक, इउटुब गुबुन गुबुन सिनाय हायै मानसिफोरजों रं नाम्बार जानानै फोथायलायनानै सोरबा बांगाल, बिहारि गुबुन गुबुन मानसिफोरजों हरखाबै सानस्लाबनो हायैयाव न'खरनिफ्राय गोमानानै थायो। सोरबा बांगाल जुंगाल गुबुन हारिफोरजों मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय जोंहा बुंनो हानाय जेबो अधिकार गैया। नाथाय बै न'खर थाखानाय हरखाबै रं नाम्बार जानानै खारलाङो। सोरजों खारलाङो? सोरबा बांगाल जुंगाल बेबो आसामनि बाहेरायाव रावबो नुसुयै जायगायावसो खारनानै थायो। जोबोद दुखुनांथावना आरो लाजिनायबो मोनो। दुलाराय बर' फरायसाफ्रा गोदान बाथ्रा नङा। जोङो 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो जोंनि बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरि आरो जायफोर समाजखौ बेङो बिथांमोनखौ लानानै जोङो सांग्रांथि हाबाफारि लादों। गामियारि सांग्रांथि हाबाफारि लादों, सोलोंथाइनि हाबाफारि लादों। जों मोनसे फोथायो जुलि जानाया बे उन्दै गथ'फोरनि गेलेनाय खेला बायदि नङा आरोखि। बेयो जुलि जानाया जाहैबाय मोनसे थैस' थांस' मोननै गोरबोनि गेजेराव गोरोबलायनाय मोनसे बियो मोजां मोनसे बेन्दों। आं सानो जों नुदों आथिखालाव सानै गथ' गोनां, साथाम गथ' गोनाङानो गोबां जों गावनि न'खर संसारखौ गारनानै गावनि न'खर संसारखौ गाज्रि खालामनानै गुबुनजों खारफालांनायखौ जों नुदों। आरो बेलायाव बांसिन जोंहा दिल्लीयाव मोनसे इउनिट एबसु दङ, चन्डीगढ़ इउनिट एबसु दङ। बै फरायनो थांनाय फरायसाफ्रासो मासाव खनब्रै खनबा बिथांमोना आसामाव फैनांगौ जाहोना बेनो जोंनि आइजोफोरा सोरबा मिस कल जायो, सोरबा संसार गोनांफोरानो गुबुनजों मिस कल जानानै अबा हारियाना, अबा मुम्बाइ, अबा नों दिल्ली बेफोरबायदि खारलाबायो आरो बिथांमोनखौ हमनानै जोंनि फरायसाफोरा न'आव लाबोफिननो गोनां जायो। बे जोंनि थाखाय अत्यन्त दुखु गोनां बाथ्रा। आं दिनै खावलायगोन बेफोरबायदि थासारिया बन्द जानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि गामि समाजनि जायफोर दैदेनगिरि दङ आरो बर' हारिनि जायफोर समाजनि दैदेनगिरि दङ बे बेलायाव गोख्रों नोजोर होनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो नोजोर होदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाल' जों हारसिं खामानि मावबा जानाय नङा। जों बयबो बे बेलायाव सांग्रांथि जानाय खामानि मावनांगोन आरो जायफोरा
संसार जानानै दङ बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों आङो लुबैगोन बयबो खनसे लोगो हमलायनो मोनोबा मोजां मोनगोन मानोना इयुननि जिउआव थांना थानो थाखाय आंनो बेनो साहस होगोन गोजोन्थों As we know, Pramod Boro, he became president of APSU since 2009, and we have been having him as a president. And it's a hard time for all of us. It's hard time for all the revolutionaries. It's hard time that the leadership in a Boro revolutionary organization APSU is relieving Pramod Boro from a presidency, and we'll always remember him, and we'll always cherish. And this is a special convention that we have decided, and we have given a way out from a president to him. And in this regard, all the members of APSU and revolutionary organizations are indeed having a very hard time to give him a way out from the presidency.